खुलुमबाय दिनैनि इंखं स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ रामफल बिलाव एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 79थि जोनोम सान फालिदों। बर' हारिनि जारिमिनाव कनकेश्वर नार्जारिनि मुङा अराय गोजों जानानै थागोन बुंदों प्रमद बर'। पन्चायत प्रेसिडेन्टनि न'आव ड्राग्स फालांगि आफादगिरिजों लोगोसे साबा एरेस्ट। ओमिक्रननि उनाव इजराइलाव कर'नानि गोदान जोलै फ्ल'रना। गोदान बोसोरनि गिबि सानखालिनो सा 44 नक्सालिफोरा हाथियार नागारनानै गुबै लामायाव फैदों। दानिया दङ आबुं रादाब। रामफल बिलाव एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 79थि जोनोम सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि रामफल बिल दखरा एबसुनि बेन्दोंआव थानाय गलायगाव गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों एबसुआ रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 79थि जोनोम सान फालिदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै आफादनि गोथार बिफिलाखौ बिरहोयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि सावगारियाव बिबार बावजेनो बिथांनिनो आंगो बिसि हिराबाई नार्जारिया। मख'नो गोनांदि बर' माहारियारि आफादफोरनि साफ्रोमबो दैदेनगिरिमोननि माहारियारि बादखौ एबसुआ जेब्लायबो गोथाङै लाखिगोन होननानै आफादनि फिरफिला उराय होनाय हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों। रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 79थि जोनोम सान फालिनायखौ लोब्बा लानानै दिपेन बर'नि आफाद सामलायनायाव मोनसे गेवलां मेल खुंनाय जायो आरो बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होदों एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि आरो आथिखाल सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया। एबसुनि फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि बारग' आफादगिरि आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो फारियै एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखाल आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो एबसुनि बारग' नेहाथारि आरो सोनाब क'क्राझार बियाबनि बारग' एमएलए परमेश्वर ब्रह्मआ। मानि आलासि महरै बाहागो लादों बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर', मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारि, एबसुनि बारग' बुंथिगिरि फनेन बर', एमसिएलए सायखं बसुमतारी, माधव सेत्री, बारग' एमसिएलए सत्येन्द्र ब्रह्ममोनजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोरा बाहागो लायो। कनकेश्वर नार्जारिनि मुं आरो बिथांनि बाउसोमनाया बर' हारिनि जारिमिनाव अराय गोजौ जानानै थागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि रुंसारि कनकेश्वर नार्जारिया बर' हारिनि समाज हारिमु सिनायथि राव थुनलाइयाव गोबांथार बिहोमा होलांदों होननानै क'क्राझार जिल्लानि रामफल बिलाव एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 79थि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बुंदों। बबेखानि कनकेश्वर नार्जारिनि आसार खान्थि आरो आदर्शखौ बर' हारिया अरायबो मानिनानै सोलिगोन होननानैबो प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। करिमगन्ज जिल्लायाव पन्चायत प्रेसिडेन्टनि न'आव आयेन बेरेखा ड्राग्स फालांगि। करिमगन्ज पुलिसनि सिग्रोमनायाव कंग्रेसनि पन्चायत प्रेसिडेन्टनि न'आव गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द। जाथायनि बागै पुलिस सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला करिमगन्ज पुलिसआ स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै पन्चायत प्रेसिडेन्ट आब्दुल करिम एबा मुलुगनि न'आव सिग्रोमनानै 31 ग्राम हेर'इन, 2000 प्लास्टिक कन्टेनार आरो नोगोद 3 लाख रांखौ बोखांनो हायो। बे जाथायखौ लोब्बा लानानै पन्चायत प्रेसिडेन्ट आब्दुल करिमखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। बबेखानि आब्दुल करिमजों लोगोसे बिनि सानै फिसाज्ला मामुन आहमेद, रिपुन आहमेद आरो फंबाय बुरहान उद्दिन आरो आबुल हुसैनखौबो पुलिसआ हमदों होननानै मिथिनो हादों। कंग्रेस दैदेनगिरि आब्दुल करिमआ पन्चायतनि आफादगिरि लोगोसे ओनसोलाव मानिजानाय सुबुं जानायनि खाबु लानानै गोलाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा ड्राग्सनि गोसोम फालांगि खालामबोदोंमोन होननानैबो पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि पन्चायतनि प्रेसिडेन्ट आरो बिनि नखरनि सोद्रोमाफोरा न'आवनो ड्राग्स फालांगि खालामनानै पुलिसजों हमजानाय जाथाया ओनसोलाव सोमोनांहोदों। बुहुमाव आरोबाव कर'नानि मोनसे गोदान जोलै ओमिक्रननि उनाव आरोबाव गुबुन मोनसे कर'नानि गोदान जोलै मोननो हादों। बुहुमनाङै कर'नानि गोदान जोलै ओमिक्रननि गाग्लोबनाया बांफुनाय समावनो इजराइलाव कर'नानि गोदान जोलै मोनदों। मिथिनो हानाय बादिब्ला इजराइलाव मोननाय कर'नानि गोदान जोलैखौ फ्ल'रना मुं दोनबाय।
रिपर्ट बादिब्ला फ्ल'रनाया गाहायै कर'ना भाइरास आरो इनफ्लुएन्जानि जथायारि गोदान महर मख'नो गोनांदि अमिक्रननि गिख्रंथाव गाग्लोबनाय थासारि सोलिफुबाय थानाय समावनो कर'नानि गोदान जोलै फ्ल'रनाया बुहुमनि मेडिकेल साइन्टिस्टफोरखौ साननो गोनां जाहोदों। नाथाय मेडिकेल साइन्टिस्टफोरा दासिमबो फ्ल'रनानि बागै बिथं मिथिनो हायाखै। बेनिखायनो फ्ल'रनानि गाग्लोबनाया माबादि आरो बेसेबां गोख्रों आरो गिख्रंथाव बेनि बागै मेडिकेल साइन्टिस्टफोरनि आखायाव दासिमबो थार फिननाय गैया। मख'नो गोनांदि भारतआव दासिमबो कर'ना भेक्सिननि नैथि द'जखौनो होजोबनो हायाखै। नाथाय बेबादि समावनो इजराइलाव कर'नानि ब्रैथि द'ज भेक्सिन होनाया सोलिगासिनो दङ। अब्लाबो इजराइलाव कर'नानि गाग्लोबनाया बांनायनि सायाव बांदों। गोदान बोसोर 2022 मायथाइनि गिबि सानखालिनो गोबांसा नक्सालि थिउरियाफोरा हाथियार नागारनानै गुबै लामायाव एबा सुबुं दारायाव फैदों। मिथिनो हानाय बादिब्ला बोसोरनि गिबि सानखालि छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायाव नक्सालि मावबादियानि सा 44 थिउरियाफोरा हाथियार नागारनानै गुबै लामायाव फैनो थाखाय आखाइ दैखांदों आरो गावखौनो गथायदों। आखाइ दैखांनाय सा 44 नक्सालिफोरनि गेजेराव सा 9 आइजो नक्सालिबादिनि आदर्श नोजोर आरो थांखिखौ साबजानाय मोनिलाय आरो बेजों लोगोसेनो गुबै लामायाव फैफिननाय नक्सालिफोरखौ सोरखार आरो पुलिस बिफाना सुंथानाय होनायखौ मोजां मोननानै गुबै लामायाव फैदों आरो आखाइ दैखांदों होननानै गावखौ गथायनाय नक्सालिफोरा बुंदों। रिपर्ट बादिब्ला आखाइ दैखांनाय 44 सा नक्सालिफोरा छत्तीसगढ़नि चिन्तानार किस्ताराम आरो भेजी ओनसोलाव गोख्रों जाना दंमोन। मख'नो गोनांदि छत्तीसगढ़, मध्य प्रदेश आरो महाराष्ट्रआव गोख्रों जानाय नक्सालि थिउरियाफोरखौ गुबै लामायाव लाबोफिननो थाखाय सोरखारा आखाइ दैखांनाय नक्सालिफोरनि थाखाय सोरखारि साख्रियाव थिसननाय आरो थानायनि थाखाय न'-बां लुना होनाय हाबाखौ मावगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।